दाना फैयासै दहाय फैनाया दाना रावबो फैखाराखसै गोरान अफिसियेल 98 views हाय आगै वेलकाम लाइक हर आगै मोनसे दे समायनायनि जाखांबाय नामा बाजै जाखांबाय दिनै लाइभआ एसे लेट जाबाय मानोना आङो स्क्रिन रेकर्डसो फैदोंमोन ओमफ्राय स्क्रिन रेकर्डआव रोङैनि बेबायदि फेस देखायना फैफिनबाय आरोना आङो जारलाखा जेबो रोंखाया फैलाव हाय आनै हाय आब' मा ओंख्रि जाखो दिनै एसे लेट जाबाय स्क्रिन रेकर्डसो फैदोंमोन आं रोङैनि दाननानै बेबायदि फैफिननाय जाबाय आरोना ओमफ्राय गोराना मा होनदों आंनिखौबो साबसक्राइब खालामाखै नामा आंनियावहाय खालामखानायथ' ओमफ्राय मैयासो होन्दोंमोन आं मोनबाय दिजों हरगोन स' हरगासिनो र' हरगासिनो दै बहुद गोबाव जाबायमोन आं लाइभआव फैयैया नंगौथ' आरो गोबावसैमोन र' दै र' गोरान नोंखौ आङो मोनसे दस्रा आइडिजोंहाय सापर्ट खालामगासिनो दासो स्रां जादों दासो सिनायदों बिखुनजोखौ नुबासो सान्थि मोनो नामा नोंसोरलाय गोरान दंना गैया दङना र' नै सापर्ट खालामबाय दै भिडिअ नायगासिनो नायस्लायना हरनि साफा खालामगोन दै र' मोनसे आइडिजों थांजेनबाय दे मोनसे आइडिजों थांजेनबाय ओमफ्राय र' माबाखौबो बानायखानोसै मा नाममोनलाय प्रदिपखौबो बानायखानोसै र' बे दावले जावले बेग थांजायाना प्रदिपआ बोरो प्रदिपखौबो बानायखानोसै जावैसोखौ 171 जाबाय जावैसोना खालामबाय आं भिडिअआनो गैया ओमफ्राय राभानि मोनसेल'नो बानायबाय माबाखौबो एसबर' क्रिएसनखौबो खालामसै आङो खनसेनो बे मोनसे आइडिजों गासिखौबो खालामखानोसै 172 जाबाय दे जावैसो प्रदिप एस बर'खौबो बानायसै नै 337 एस बर' दंना गैया कमेन्ट खालाम दंबा दं होन एस बर' दंना गैया दंबा साबसक्राइब खालामसै मोनाबा जायो सोरबानि थेंक इउ नो एस बर' दं आब' दे खालामबाय दे नोंखौबो नै ओमफ्राय भिडिअ नायबाय भिडिअ नायगासिनो नै गैलादां दङ फैबाय ओमफ्राय सोर दंबावो गोरानखौथ' बानायखाबाय फैलाव दंना गैला फैलाव दंबावो बिदिबा इजिसिन जायो साबसक्राइब बानायनो मिथिबायना ओमफ्राय माबाबा स्क्रिनशट खालामनायबा मोनसे बुबाय थानांगौ जायोना बालायलाङो सार्च खालामबाबो फैया अबेबा
नाइसलेना अनसुलि नाइसलेना हरबाय फैलाव दंना गैला दङबा सापर्ट खालामहरसै दंबा दं लेंहर गैयाबा सापर्ट खालामला आसान नांनाया नै सिन जालायलायबायलै कमेन्ट खालाम फैलाव गैलागोन दस्रा साइलेन्टआलाय सोर जालायखो एस बर' सोगोन साइलेन्टआ ना साइलेन्टआ सोरनि आइडि विजेंद्र कुमार सिंगर ब्लग हेलो विजेंद्र आपको भी दूसरा आईडी से सपोर्ट चाहिए क्या अगर सपोर्ट चाहिए तो ओके लिख देना कमेंट में ओके भेज देना हाँ ओके कर रहा हूँ मैं आब'आ मा ओंख्रि जाखो खोन्थालायदिया माथो नै माला ओंख्रि सोङा नोंलाय जोगोनारजों माबाजों दाउ लकेल ओमफ्राय ना खि एवनाय सपोर्ट किया है और वीडियो देख रहे हैं अभी माय फ्रेंड कैसे हो पिलाला भी ठीक हो नाइस लिख के दिया है कमेंट में प्रीटी गर्ल शॉट 01 हेलो वेलकम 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 कौन कौन है कमेंट करो ओ प्रीति कल किसकी आईडी है खाना खा लिया हाँ खाना खा लिया खाना खा लिया आप कहाँ से हो प्रीति गर्ल शॉट 01 कहाँ से हो आप आसाम आसाम में भी तो आसाम से हो आसाम से कहाँ से हो असम की कहाँ से हो सपोर्ट मिलती बंगाईगांव से है ओ आपका भी चैनल है क्या चैनल है तो आपको भी सपोर्ट कर लूंगी सपोर्ट मिलते ही सभी भाग गया शायद कोई भी नहीं है हाँ न्यू मेरा चैनल ओ तो फिर मैं सपोर्ट कर रही हूँ दूसरे आईडी से मेन आईडी से नो सब्सक्राइब स्पेरो माय फ्रेंड सपोर्ट आपका तो कोई भी सब्सक्राइब नहीं है 0 सब्सक्राइबर है प्रीटी गर्ल चलो कोई बात नहीं मैं सब्सक्राइब किया है और शॉर्ट वीडियो है ना शॉर्ट वीडियो प्ले करके देख रहा हूँ नाइस लिख के कमेंट करके दे रहा हूँ प्रीति जी फ्रेंड हो जाओ और प्रीति गर्ल प्रदीप नार्जारी ने आपको बुलाया है मैं आपको ब्लू दे के देता हूँ उसके चैनल में जाके सपोर्ट कर दीजिए वापस ये भी पैक करेगा बाद में
आब' नोंनि गामिया मा गामि आब'? आंनि गामिया ना बोरायना ना आंना? होमबाबो मोननैखौबो खिथानोसै आं। बोरायना गसाइगाव गेवलांफुरि, आंनियाहाय गसाइगाव गयबारि। प्रीति गर्ल मेरे को भी सपोर्ट कीजिए। प्रीति गोरान आया था ना लाइव में? शायद हाँ आया था। कोई भी नहीं है, किधर किधर चला गया सब कुछ। मेरे को किरण ने बोला लाइव में आ जाओ बोल के। ओ मेरे लाइव में सो आने के लिए थैंक यू। और प्रदीप नर्जरी प्रीति जी को सपोर्ट कीजिए। एस्पोरोक्रेशन प्रीति जी को सपोर्ट कीजिए प्लीज, ये भी बैक करेगा। और विजेंद्र कुमार सपोर्ट कीजिए प्रीति जी को। गरान को थैंक यू बोलो। गरान सो थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए, आने प्रीति जी को बोलने के लिए। मैं प्रीति जी को पूरा सपोर्ट करूँगा। 5 आईडी से सपोर्ट करेगा। अभी एक आईडी से गया है तो दूसरा आईडी से भी कर रहा हूँ। प्रीति जी आप चिंता मत कीजिए। ओके दूसरा आईडी से भी कर रहा हूँ। लाइक सब्सक्राइब देन थैंक यू। देसा ब्रो ये मेरा चैनल है, इस चैनल से भी आपको सपोर्ट करूँगा मैं। ये मेरा दूसरा चैनल है तो सपोर्ट किया है मैंने, देखो सब्सक्राइब किया है। और वीडियो भी देख के कमेंट करेगा नाइस बोल के। एस बोरो थैंक यू दीदी वेलकाम। एस बर' दंना गैया नोंखौबो मोनसे आइडिजों सापर्ट खालामनोसैमोन आङो, मोनसे आइडिजों आरोबाव। एस बर' दङबा कमेन्ट हर, मानोना आं आइडि मोनसे सोलायबावदों। सोर गोदान दं जाय जायनो नांबागौ फन माबा कमेन्ट खालाम दे सोर दं। फैदों थांदों मानसिफ्रा लेट जाबायना दिनै फैनाया। एस बर' गैया।
कौन-कौन है कमेंट प्लीज। एजी गेमिं नायबाय। हेल' आब', हेल' आगै, हेल'। नोंनि कमेन्टआ माथो शु जाफैयाखैलै एजी गेमिं आगै, मारै जाखो? क्या सब्जी खाया दीदी? सब्जी क्या बोलते हैं? मीट है यास, मीट। दं होनबाल' हरो आरो माथो, दं होनबाल' हरो आङो। र' प्रिटि गार्लखौ सापर्ट खालामबावनि आं। प्रिटि गर्ल मैंने मेन आईडी से सपोर्ट नहीं किया था आपको, मैं मेन आईडी से भी सपोर्ट कर रही हूँ। देखो इसको भी कमेंट लिख के दिया है। तीन आईडी से सपोर्ट किया है मैंने प्रिटि गर्ल। प्रदीप, थेंक यू दीदी, वेलकाम। प्रदीप नोंखौबो सापर्ट हरगासिनो। प्रदीप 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 172 जाबायमोन आं दहाय बानायनायजों 173 जाबाय नोंना। भिडिअफोर हो, भिडिअ होआ मुं होआ। ना लाइभखौनो होयो ना भिडिअखौनो होयो। खम जारला मानसि नोङो। भिडिअखौ नायगासिनो आं नोंनिखौ नै। एजी गेमिं आगै थांखो ना माखो? सापर्ट नांगौ ना मागौ? कमेन्ट खालाम दे। हरना दोनबाबो आंबो हरगोन 5 आईडी नोंनो फ्रिनो गाबोन। हराखै दालाय, मोननै हरबायना, हरगासिनो दङ आरो। थाङाखै। सापर्ट नांगौ ना नाङा? नोंखौ आं खालामखाबाय गोरलै आगै दहाय। नै दैसा ब्र हो मामा एजी गेमिं सापर्ट खालामबाय आङो। गुटखा मास्टारनि माबा चेनेल हेक जानायखौ होदोंना नोङो? आं दहाय नोंनाव मेला मोननै ना मोनथाम आइडिजों खालामखांबायथ' आं। लक्ष्मि होननायजोंबो। हेल' हेल' आनै, हेल' फैलाव। दिनैसो दहाय सापर्ट खालामखादों माखासे दै। नैबेजों खालामाखैमोन, नैबेजों खालामबाय आं। एजि मोनखादोंना कमेन्टफोरखौ? जेबो नङा, आं बारा रिकुवेस्ट खालामा। खालामबायब्रा मोनबायानो जाबाय नोंनाव खालामनाया आङो। आनै आंनाव 8 आइडि दं, नोंनाव बा नांगौबा जल्दि आंनि गोसो फि दैमारि बेखौ खालामद'। बाब आं खालामासै हरफिनलाय, खालामग्रो आंनाव दे। हरगासिनो हर दे। नै खालामबाय नै आंनि फि। आयु आंनि फिनो बुलायलायनांगौसो। लिंहर लिंहर दे। लिंहर। प्रिटि गार्ल शर्ट माय फ्रेंड सपोर्ट।
सन्जय बसुमतारी बिनि चेनेल हेक जाबाय दहाय फैदोंमोनथ' सन्जय बसुमतारिया खालामबाय आं नै गेमनिसो सन्जय बसुमतारी फैदोंमोनथ' दहाय नायस्लायना हरबाय आं भिडिअ प्ले खालामगासिनो नोंनिखौ फैलाव गुमै दिनैसो नुदों नोंखौनो प्रदीप फैनाय औनो डेन्जारसो जोंनाबो फैलावा माबायदि हाखो परिखाखौ फैलाव माबायदि हाखो नोङो बे माबानि कमेन्टखौ विजेंद्र कुमार सिंगर ब्लॉग आप अभी लाइव पे है कि नहीं अगर लाइव में है तो कमेंट कीजिए मैं आपको दूसरा आईडी से सपोर्ट करूंगी आनै हनै नानिखौ बिहरलायखायो निलेक्सबो बियो आनै हरलै हर लक्ष्मीखौ होनदों दा आनै हनै नानिखौ बिहरलायखायो निलेक्सआबो बियो अबेयाव मा सोलाबाय थानाय गुमै आनै हिन्दीयाव एसे गाज्रि जादों आं हिन्दी रोङाना सोलोंदोंसो जानला मोनला सोलोंदों एसे गाज्रि जादों माया गाज्रि जादों अबावहाय हिन्दी रोङा आङो जानला मोनलासो रायलायो टूटा फूटा हिंदी है मेरा विजेंद्र कुमार सिंगर ब्लॉग आप मेरे लाइफ में है कि नहीं प्रेजेंट है कि नहीं अगर प्रेजेंट है तो कमेंट कीजिए आपको मैं दूसरा आईडी से सपोर्ट करूंगी प्रेक्टिकल प्लीज सपोर्ट करो प्रदीप सपोर्ट खालामनो प्रेक्टिकलखौ प्रदीप सपोर्ट करो प्रेक्टिकलखौ शायद चला गया विजेंद्र तो फिर कौन कौन है मेरे लाइफ में कमेंट कीजिए एजी गेमिंग 95 उन्दु ओंखारबाय खोमा सियायबाय दिस मेसेज हेल्प मैं हूँ दीदी आप है और इंग्लिश मैथ ससियेल बेयाव मोजां जादों हिन्दीयाव एसे गाज्रि जादों सरिलै खर'आ दिमाग गैला आं सानदों मा आंनि हिन्दी रायलायनायखौसो एसे गाज्रि जादों होनदों सानदों फैलाव मिथिबाय आनै माइब्रा संनानै दोनब्रा दे खाथियाव संगोन गोदै जाखायो दसेनो खर'आ हेक जाबायलै आंना प्रेक्टिकल आपको मैंने 3 आईडी से सपोर्ट किया है और दूसरे 4 आई मतलब 3 आईडी के है ना और एक आईडी से सपोर्ट करती हूँ 4 आईडी से होगा थैंक यू अखा हायाखै नामा नोंसिनिथिं हायाखैलै एजि क्रिटिकल शट 01 सापर्ट करिब दे মই লিংক দিছে
ये जॉइंट ब्रह्मो है ना, ये भी मेरा चैनल है। एसे किस जोंनिथिं उदालगुरियाव हाबायलै, हालायबाय। मैयासो हादोंमोनलै जोंनियावहाय। तो ये जॉइंट ब्रह्मो के चैनल से आपको किस किस को सपोर्ट चाहिए, प्लीज मैसेज करो। प्रदीप थांखो ना माखो? प्रतिगाल, मैंने दूसरा आईडी खोला है। किस किस को सपोर्ट चाहिए? प्रतिगाल, आपको 4 सब्सक्राइबर हुआ है। आं गेमिंआव नंगौ दहायनो बारनाय खोनादोंमोन आं। औ नंगौ, दहायनो बारनाय खोनादोंमोन आं। अबे बारनाय खोनादों नोंलाय इजि गेमिंनावलाय? प्रिटिकाल है कि नहीं कमेंट करो। दं फैलाव, एग्जाम जोबाखै। हाय फ्रेंड, एसे लेट जाबाय। आंबो लेट जाखादों दिनै। एन मुसाहारि आगै। हे दीदी, तो फिर मैंने सपोर्ट किया है जॉइंट ब्रह्मो चैनल से, और मैसेज भी छोड़ दिया है, मतलब कमेंट भी छोड़ दिया है। क्या रे, सांस भी नहीं है मोबाइल। पांच सब हो गया मेरा। हाँ, मैं 4 आईडी से किया है और कोई एक आईडी से किया है। मैं ही 4 आईडी से किया है। मा ओंख्रियानो? ओंख्रिया जोगोनारजों दाउ लकेलजों। मा होनो, एन मुसाहारि, नोंखौ दहाय आङो मोनब्रै ना मोनबा आईडिजों सापर्ट खालामहरदों दै। दे बाना फैलाव, नोंखौबो खालामहरबावबायसो नै। खालामबाय नै फैलाव। थेंक इउ फ्रेंड, वेलकाम। फैलाव, मोनबा आईडिजों खालामहरखा। 8था आईडिजों। 8था आईडि होनदोंना नोङो दहाय? प्रदीप बैनाय, जोबथ'आखै, एप्रिल 1 आव जोबगोन। माया परिखाया? आनै, जौ लोंहोना आनैल' खोन्थाहरदो थैदो। आनैया जौ लोंहोना आनैल' खोन्था। दुर, मा आनैल' खोन्थाहरनो? बे मा, सोरनो खिथाहरनो? जा मा होनदोंलाय? कौन है मेरी लाइफ में? किस किस को सपोर्ट चाहिए, जल्दी कमेंट कीजिए। एन मुसाहारि सापर्ट होदो। आं लिंक होखादों। नोंबोथ' सापर्ट हरनांगौ ना, होमबासोथ' बिसोरबो नोंखौ सापर्ट होगोन। कौन है मैसेज कीजिए। ऐसे मोबाइल नम्बर मोनसेजों बारा जिमेल आईडी खुलिजाया, हेक जायो आब'। मबाइल नाम्बार माबा आलदा आलदासो होदों। नों माबा 2 भेरिफिकेसनखौ बानायना लादों ना लायाखै? एजे गेमिं आगै, हेक जायैनि। आनै जाफ्लांदों, आइसो बुंदोंमोन आं।
खिथाहरजागोन बियो। दीदी खाना खाने जा रहा हूँ 10 मिनट ओके। हेक जायो ना मायो मिथिला इजि गेमिं आं खिन्थु 2 भेरिफिकेसन खालामबा हेक जाया होननाय खोनादों। 2 भेरिफिकेसन बानायबाय आङो आरो मा होनो बिदिखौ मा होनो आरो दा बावबाय। फैलाव दिनै आगै आं गाबोन खालामगोन कमेन्ट हरना दोनहर। खोन्थानो जाबावबाय बा साहाल' लोंगोन आं खुनु बिसास मोनासै। नों जौ लोंनायखौ मा खिथानांगौ बैसागुआव लोंनायखौलाय। आंजोंबो फ्रेन्ड जादो गोरान नोंखौबो नै आं दस्रा आइडिजोंहाय सापर्ट खालामहरगासिनो दं। मा जानाय दहाय मबाइला मिथिया। मिथिया माने मानसिफोरबायदि स्क्रिन रेकर्ड फैदोंमोन आं। 103 जन दं गोरान 104 जन जाबाय दे खालामहरबाय आं नै। जयन्त ब्रह्म चेनेल गैया दे साबस्क्राइब खालामनाङा बेखौहाय। थांबाय नामा फारौ जाग्राया? औ ओंखाम जानो थांबाय। मोनब्रै आइडिजों सापर्ट हरबाय आं बेखौहाय। नोंखौ सोंदोंमोन नोंनिसिम थेंक इउ जासिहरदों। लाइभआनो बन्द' जादों। औ आं बन्द' खालामनानै बेबायदि मोखां नुनाय खालामफिनबाय। CRB नोंखौबो सापर्ट खालामगासिनो दं र' तु सापर्ट होदों आंखौ आं कमेन्ट नुबा बेक हरगोन दे। आंसो होदों फैलाव। GRBआबो दावखोगासिनो दंथ'। आनसाबस्क्राइब जादोंबाबो दावखोगासिनो दंथ' GRB 454 जाबायमोन जाबाय 455 जासिगोन एबार। आंजों फार्स्ट फेसबुकनिफ्राय लोगो मोनबा नोंना 300 बेसेबांबाल'सोमोन आं नुनाया। दावखोबायथ' बिरादनो। आनैसो आरो दे आनै 8टा आइडि देव थाराथारि देव। लाइभआनो बन्द' जादों अकेआबो फैलाव खानाय गेलाव। आं GRBनि भिडिअ नायगासिनो दं। नों मा मोनसेखौ खालामनांगौ आगै खिथाहर। नैबे लिंक होनायखौ खालामनो फैलाव दैमारि लिंक होनायखौहाय। एन मुसाहारि लिंक होदों आबसना लिंक होनायखौ खालामनो। दहाय माबा मोखां नुयै लाइभ फैनो रोङालै आं मानसिफोरनि बायदि। मानसिफ्रा मोखां नुयै लाइभ फैयो आंहा फैनो रोङा बिदि। अब फुल भिडिअ नायनो सापर्ट खालामबासो पारमानेन्ट सापर्ट थायोनो माथो आब'। औ नोंलाय नोंनि भिडिअखौ नायगासिनो नै। दाबो 235 सापर्टल' 235 सापर्टल' बजायदों।
साथामल'सै सोर सोर दङ कमेन्ट खालाम दे। PR बर' चेनेल हाय आब' हाय आगै वेलकाम आंनि लाइभ चेनेलाव फैनायनि थाखाय। PR बर' चेनेल PR जासुला ना मामोन दहायना बबेनिफ्राय नुजाफैदों PR आगै आंनि लाइभआव फार्स्टगोन नोङो दिनैहाय PR आगै आङो PR जासुलाखौसो सानदों दे नोंखौ नोंनाबो चेनेल दं आरोना लिंकाबालियाव दान्दिसे लोगोफोर लिकाबालियाव दान्दिसे लोगोफोर PR बर' चेनेल आगै खबरफ्रा मारै दं 2:36 जाबाय दे आं कमेन्ट नुबा बेक खालामफिनगोन धेमाजिनियाबो नोंखौबो मोनसे दस्रा आइडिजों जयन्त ब्रह्म आइडिजों आङो सापर्ट हरगासिनो दं आगै मानोना आंनि चेनेलाव जायखौनो फैदों आंनि लाइभआव जायखौनो फैदों बेखौनो दस्रा आइडिजों आङो बयखौबो सापर्ट खालामगासिनो आरोना नांगौना नाङा नांगौबा माबा हरबानो जाबाय कमेन्ट हरबानो जाबाय नांगौबा नांगौ नाङाबा नाङा खालामा आरोना गोसोसो कमेन्ट हरथार लोगो आदा आब'मोन सापर्ट खालामबाय आगै फैलाव नायदोनो फैलाव धेमाजि आदा दे सापर्ट हो सोरखौ धेमाजि नुदों नोंलाय धेमाजि आदा दे सापर्ट हो एन मुसाहारि आब' सना नुबाय दे आं खालामफिनगोन PR दे ना सापर्ट होनाय होनसै भिडिअ अल नाइस लिरना हरबाय आं आगै सना फैलाव होनदों फैलाव सिन्था दाजा आब'मोन होनदोंमोन बि आदै भिडिअ नायगासिनो आरो आङो दा दस्रा आइडिजों सापर्ट हरबावगोन मोनसेबाव अके आगै सना फैलाव होनदों आयु मा रजं लरालै बियो माबा हादान सिफायनाय नामा हादान हाग्रा सिफायदों नामा जयन्त ब्रह्म ओमफ्राय मुंलि ब्रह्म बेजों कमेन्ट थाङाखैमोन दहाय एन मुसाहारि कमेन्ट हरनो हायाखैमोन आं साबस्क्राइबल' खालामदों सोर कमेन्ट खालामदों जेबो नङा फ्रेन्ड बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङा होनदोंना ओरैनोसो बे चेनेलाहाय
चेनेल बे आं साबस्क्राइब खालामनाया जों खालामनाङा दे। Stay in the best parts permission. मा गुजुबाय थालायखोब्रा? मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड होनदों? जोगोनारजों दाउ लकेलजों ओमफ्राय ना खि एवनाय दे जोंहा। नैबे दैसा ब्रह्मआ आंनि मोनसे चेनेल बावदै। चेनेलथ' नङा माबा आइडि नाफाम बाथोन किसका सोरना ओंख्रि नाफाम बाथोन नोंना थैसै गुजुनानै। पिआर बर' चेनेल मा होनदों फैलाव ब्र' सापर्ट फै दे। आब' जयन्त ब्रह्म चेनेला भिडिअ गैया सर्ट भिडिअल' दं। आब'ना सापर्ट खालामबाय बेखौहाय माबानाङा दे मा होनो सापर्ट खालामनाङा आं हगारखायाखैमोन जेबो। ना किया मा बायदि मोनजायोब्रा आब' जाफेराखै आं। जोंहा बिख्लो होनानैसो जादों दिनै गोखानो आंथ' जाखाया नालाय बिदिखौ र' नैबे दैसा ब्रह्मखौ आं माबा खालामनि र'। ना खिया जानो गोथाव दै मेजेम गोनांखौल' जानांगौ। आंना नोंनाव मोननै आइडिजों खालामनांगौ दं र' फ्रेन्ड। दे खालामबानो जाबाय। एन मुसाहारि ममेन्ट नायद'नो कमेन्टखौ ममेन्ट लिरना हरलै फैलाव फैलाव आगैनो। नै जिआरबि आगै दंना गैया नोंखौ आरो मोनसे आइडिजों सापर्ट खालामबावबाय आं। ओमफ्राय भिडिअ नायगासिनो नै दा एम मुसाहारि सापर्ट खालामनो गोरान आगैखौ। एन मुसाहारि नोंसिनि जायगाया बहुद मोजां माला थांफेरनायनि मोजां जालायखो नोंहालाय। नोंसिनि आइबो एसे गिदिर इउटुब नोंसिनिथिंजाय होनदों आरोना गोबां इउटुबार दंनो। पियार आब' खोमाखौ मारिना होदो दे। माखौ मा खोमा? एन मुसाहारि मासबातनि नामा खोमा रेन्ज दिया है मैंने। माबाखौ खालामसै एबार आङो एन मुसाहारिखौ खालामजोबखादों। आंना सिमेन्ट सापरिसोनो। नै फैबाय नामा आगै सना जोंनि जायगायाव? नों फैबाय नामा आगै जोंनि जायगायाव? फैलाव आगै होनदों। आंना सिमेन्ट सापरिसोनो ब्लु होनो थिनदों होबाय बुजियाखैमोन आं दहाय। मामा आंखौ खोमाखो मारिना होदो दे। पियार आगै नोंखौ आङो सापर्ट खालामबावबाय नै 571 दङना नोंना 572 जासिगोन। हेल' आई एम बेक नो वेलकाम फिरसे। पियार नोंखौहाय आङो माबा खालामबावबाय सापर्ट खालामबावबाय मोनसे आइडिजों आरोबाव।
Nicely नाउनजां नाइस लाभ अन्नानै बयबो गोरान लोगो जादो चेनेलाव थांना फुल साब लाइक कमेन्ट खालामना हर आं खालामबावबाय दे जिआरबी दैसा ब्रह्मजों थेंक इउ आब' अके वेलकाम भिडिअ नायगासिनो नोंनि भिडिअ के आगै फेलाव फैबा खबर हर दे आगै जाबाय एबार फैलावनिखौ खालामसै फैलाव खानाय गोलावनिखौ नै एन मोसाहारि नोंसिनि सिमेन्ट सापरियाव फिसा इउटुबारनि न'आव थांगोन फैलाव खानाय गोलाव नोंनिखौ खालामलायबाय एबार प्रिति एन मोसाहारि साबधान साबस्क्राइब दान 1 तारिखआव थांबा 2 तारिखआव सहैगोन आं सोरनाव आगै खिन्थाहरदो प्लिज आदि एन मुसाहारी आपको प्रीति गर्ल ने सपोर्ट किया है प्लीज बैक सपोर्ट कीजिए इसको भी ये नया यूट्यूबर है और प्रीति गर्ल आपको मैं और एक आईडी से सपोर्ट कर रहे हूँ देखो एक आईडी से और फिर से सपोर्ट किया है अभी अभी मैं 5 आईडी से सपोर्ट किया है आपको प्रीति गर्ल में 5 आईडी से मैसेज कमेंट किया है आपको 5 आईडी से सपोर्ट किया है आपका अभी टोटल 6 सब्सक्राइबर हुआ है संजय बसुमतारी ब्लॉग बिसिनी न'आव थांगोन थैंक यू दीदी वेलकम पियार आब' ब्लू दे होब्रा होबायलै होबाय लक्ष्मी दैमारी हेलो आगै हेलो सिस्टार वेलकाम आंनि लाइभआव जइन जाफैनो हानायनि थाखाय मा ओंख्रि जाना फैखो फ्रेन्ड लक्ष्मी आंनि फिसाजोनि नामाबो लक्ष्मी दै बोरै जाखो आंनि लाइभआलाय अबावबा थाबथालायबाय नै आंनि फिसाजोनि नामाबो लक्ष्मी ओ प्रीति मेरी कभी सपोर्ट करना सपोर्ट किया है बोला है प्रीति ने अब भी बैक कर लो मैंने ऑलरेडी सब्सक्राइब किया है बोला है एन मुसाहारी आपको प्रीति ने लक्ष्मी दैमारी सिमेन्ट सापरिया मा जायगायाव आगै फैलाव फैलाव खानाय गोलाव अबे जायगायावनो लक्ष्मी दैमारी 370 सब्सक्राइबार फिसाफ्रा एग्जाम जोबनायनि खुसिथार बिमाफ्रानो
रेजें दैलि ब्लग हगारो ना माथो नोङो माबा दैलि ब्लग हगारो ना लक्ष्मी दैमारि भिउस फैबावसो मालाय 377 जनल'बाबो माबायो भिउस फैबावोसो नै 192 138 216 328 मेला भिउस फैयो आंनाथ' 100नि बारायानो फैनो नागिरा 100नि गाहायाव गोजासो बिल' ओइ सोर बे थाम्बनेल बसायनायाव मा सापर्ट मा एप बाहायोलै खोन्थाहरलाय आंनो बबे एपआ साबसिन थाम्बनेल बे पिक्सार माबा खालामनायाव एन मुसाहारि नों बबे माबाखौ माबायो मा होनो बबे एपआवहाय इडिट खालामो बे पिक्सार लागायनायफोरखौ प्रिटि सापर्ट मी प्रीति PR बोरो चैनल को सपोर्ट करना है बुलाया है ये भी बैक करेगा आपको लक्ष्मी दैमारि थांखो ना माखो दङबा कमेन्ट खालाम Vijendra Kumar singer blog my friend hello welcome please say आने के लिए thank you प्रीति Pixlab app Pixlab app दैसा ब्रह्मआ जेबो भिडिअ होआखैना चेनेल नङालै आइडिसो आंनि दस्रा आइडि मिन्थिबायना सापर्ट खालामग्रा दस्रा आइडिसो साबस्क्राइब खालामनाङा बेखौ आंनि मेन आइडिखौ सापर्ट होबाय थाबानो जायोना पिक्सार एडिटर Pixlab app बाहाय आब' थाम्बनेल अके आब' प्रिटि काम नोंबो सापर्ट होदो लक्ष्मी दैमारि आं नोंखौ ब्लु होना होबाय दे Pixlab होनदों नामा पिक्सार एडिटर Pixlab PIX Pixlab बेस्कुरियन नैबेनो नामा पिक्सार एडिटर नैबेनो नामा नाहरसाय बेनो नामा एबा नाहरद' नुदोंना नुवाखैथाय नै बेनो नामा एबा नाहरद' बेनोबा डाउनलड खालामसै नोंजों सापर्ट दंखायो लक्ष्मी दैमारि नोंखौ आङो मोनसे आइडिजों सापर्ट खालामहरसै थाथ' र' दसे खालामगासिनो आं लक्ष्मी दैमारि सापर्ट खालामबाय लक्ष्मी दैमारि नै कमेन्टबो खालामहरसै दैसा ब्रह्मजोंहाय बेस्कुरिया थांबाव नांगौ जोंहा थांगोन टाउन खाथियावनो टाउन खाथियावनो नो बिसिना गुड एप है ये पिक्सेल
वेरी गुड। थैंक यू बताने के लिए। मैं तो फिश कार्ड यूज़ करती है फिलहाल अभी। खालामजायाखै। हेल' आंनियाबो सोना हेल' जेबि आगै दासो नुजाफैदों नोङो। मानसिफोरखौ सापर्ट खालामगासिनो आङो नै। सापर्ट नांगौबा नोंबो कमेन्ट खालाम। सापर्ट खालामहरगोन आं दे। माबानि भिडिअ नायदां नै। मा नाममोनलाय? माबा दैमारिनि, लक्ष्मी दैमारिनि। विजेंद्र आपको बुलाया है लक्ष्मी दैमारी चैनल। लक्ष्मी डिनर माय फ्रेंड सपोर्ट दैमारी सपोर्ट कर दो। हेलो फ्रेंड प्लीज कम नाउ। न्यू फ्रेंड सपोर्ट एंड सी फुल वीडियो एंड सब्सक्राइब चैनल एंड लाइक कमेंट प्लीज फ्रेंड। एन मुसाहारि दाखालि मानो क'क्राझार फैनायाव खोन्थाहराखै? आंलाय फेसबुकआव हगारखादोंमोन। ओमफ्राय आंबो नों खालामनायावनो खालामो। बारा रोङा। औ आंबो रोङैनि थाखायनो बे फिक्स कार्डआव बानायो। ओमफ्राय बोरैबा हेभि बेकग्राउन्ड रिमुभ टिमुभ लाबाथाय माबा डाउनलडानो जाया पिक्सारानो। ओंखायनो बाबाय आं बाव खालामनो। JN ब्लग बड'लेण्डआ माय फ्रेंड सपोर्ट कर दो। बड'लेण्ड दुखुजों नायालासेनो लोगो हमनो नागिरबाय। दुखुलां नुवासैनो लोगो हमनो नागिरबाय। नंगौ जेबि। जि गेमिं काम समखौ थिनालियाव आं थांनो बहुद मोजां मोनोमोन। गोरान नहीं आया किया दीदी आया था शायद है गोरान। कमेंट प्लीज। मेरे लाइफ में प्रेजेंट है तो कमेंट कीजिए। ओइ आब' आं दासो फैबाय बिरबाय मिक्स। जेबो नङा बिरबाय मिक्स। मैया सापर्ट खालामहरनो मोनाखै। नोंखौ सापर्ट खालामहरसै आङो नै। माखासे मानसिफोरखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय माखासेखौ खालामनो मोनाखै आरोना। बै बुनांगौ मानांगौ बिराद दिगदारिलै। नै बिदियावबा थाब हाबनानै खालामनो मोजां। 843 साबसक्राइबार दङ। 144 भिडिअ। सापर्ट खालामबाय नै। ओमफ्राय नोंनि भिडिअखौ नायगासिनो आरोना। दैसा ब्रह्म चेनेलजों खालामदों। नाइस। आं लिंक होनाय आब' एन मुसाहारि सनजय बसुमतारी ब्लग बेनि चेनेलनि नाम लक्ष्मी दैमारी प्लिज कम नाउ न्यू फ्रेंड आई सपोर्ट यू प्लिज कमेंट लाइक माय चेनेल प्लिज। चेनेला मा मुं बिना फैलाव आगै सनजय बसुमतारी ब्लग होनो। दहाय फैदोंमोन आंनि माबायावहाय आंनि लाइभ स्ट्रिमाव दहाय फैदोंमोन। ओमफ्राय दा गैथ'आ आरो मानसियाना। गोरान अबेनि नों आगै? आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि। JRB सापर्ट लेंहरदों नै। दिपालि फैदों जोंहा नै। लाइक देट थेंक इउ। मा खबर? खबरा बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव दङ। फ्रेन्ड फैलाव दैमारि माय फ्रेन्ड सापर्ट किया हु। फैलाव नोंखौ सापर्ट खालामबायनो। मा ओंख्रि जाखो? जोगोनारजों दाउजों। सोरनिखौ? बिरबाय मिक्सनिखौ नायगासिनो आङो नै। दिपालि चेनेला देरबायलै नोंनिया। सापर्ट नांगौ ना नाङा जाखो? नै सापर्ट मोनसे आइडिजों सापर्ट होगासिनो दं। नांगौबा खोन्थाहर दे।
गोथाव दे औ गोथावानो आंहा जायाखै नाथायबा दिनै माबाना बिस्थिबार ना जोंना हिन्दुफोराहाय बिस्थिबाराव सोरबा सोरबा जाया ओंखायनो दिनै जायाखै आं पिआर बर' चेनेल सापर्ट खालामबाय आं आंनिखौबो सापर्ट खालामनो पिआर बर' नोंखौ खालामबायनो जोंहा आगै जिआरबियाहाय माला 1K जाबावनोसै आब' र' आं मोनबाय आइडिजों हरगासिनो ना दिपालि दे आब' नोंस्राबो देरगोन लासैनो औ आं मोनसे आइडिजों हरगासिनो दिपालि नोंखौ 189K थांबायलै मालाय माला देरबावगोन जोंहा भिडिअ मोजां लाबोबाय था खेबनोनो बालायलाङोहाय फिसाजों फिसौजों दैसा ब्रह्म चेनेलजों सापर्ट हरबाय आं दिपालि आगै नायनोबो मोजांलै मालाय नोंहा दिपालि जि साइज गानै ओंखायनो बयबो सापर्ट होदों नोंखौ गासिबो थाबैनो 1 जाथोंसै जिआरबि आगै जागोन देनो दे आब' हर अनोब्ला हरबाय नै वाट्स टाइमा बेसेबां जाखो दिपालि नोंना फैलाव आंनि गोसो फि दैमारि बे आंनि चेनेलखौ सापर्ट होद बिरबांस दिपालि आगै मा खबरलैनो जिआरबि ब्र' आंबो खालामबाय दे नो बिरबाय आगै मोजां दे होनदों मोजाङैनो दङनो दिपालिया आब' आं दाना बारा भिडिअ लाबोनाय जाया होमबालाय लाइभ फैबाय थाबानो जायोना वाट्स टाइमा बेसेबां होनबाबो खोन्था आं खोनासंनो लुगैदों नोंनिखौ दिपालि बर' आं सापर्ट खालामबायथ'नो नोंबो आगै होनबाय आंबो आगै होनबाय मिनिबावबायसो ओमफ्राय दिपालि नोंखौ हनै बिदि होननानै मिनिगासिनो बिरबायाहाय आंनाबो वाट्स टाइमा बारा जायाखै खिथाना मिन्थिनो लुगैदों मनिटाइज जानो बयबो नै दिपालि ब्रह्मनि चेनेलाव थांनानै भिडिअखौ गोलाव गासिबो नायनानै हो जाहाथे आगैया 4000 वाट्स टाइम थाबैनो कमप्लिट खालामनो हायो सापर्ट खालामखाबायखा भिडिअफोरखौबो नायनानै सापर्ट खालामनानै होबानो जाबाय जाहाथे आगैया थाबैनो दावखोलांनानै जोंखौबो सापर्ट खालामनो हायो फेमास जानो हायो बेबायदि आरोखि ना बिदिसो सापर्ट खालामलायनांगौ आरो माबायाथ' जाखाबाय बेना साबसक्राइबाराथ' खालै माबाल' नांसिगौ आरो बेनो वाट्स टाइमल' भिडिअफोरखौ नायनानै हो गोलावनो आंबो नायगोन बयबो मैं क्या बोल रहा है विजन और प्रीति जो दीपाली बोरो है ना उसकी चैनल में जाके उसको सपोर्ट करो और सपोर्ट के साथ साथ उसका वीडियो को भी फर्स्ट टू लास्ट देख लेना क्योंकि उसका सब्सक्राइबर तो हो गया लेकिन वॉच टाइम होने वाला है इसीलिए इसको सपोर्ट करके जल्दी से वॉच टाइम बढ़ा देना ये भी सपोर्ट करेगा आप लोगों को मुझे हिंदी भी बोलना अच्छी तरह से नहीं आता है फिर भी बोल रहा है टूटा फूटा हिंदी को समझ लेना कि मैं दीपाली माय फ्रेंड सपोर्ट कर दिया हूँ आब' राजा रानी उन्दुबाय नामा उन्दुबाय सासे जलंगायाव हनै जलंगायाव ओमफ्राय सासे बिबैनाव बरिया हिन्दी रायलायनो माथो आब' नों रोङा आङो हानो प्रीति हा होनदों हिन्दी रोङा आङो खाना हो गया प्रीति हानो विजेंद्र क्यों रो रहा है किसी ने कुछ बोला है क्या आपको क्यों रो रहा है विजेंद्र मेरे लाइफ पे विजेंद्र आपको मैं दूसरे आईडी से सपोर्ट कर रहा हूँ फिर से
दैसा ब्रह्म चैनल से प्लीज चेक। विजेंद्र प्लीज चेक कमेंट। माय फ्रेंड मेरा को सपोर्ट नहीं मिल रहा है क्यों? मैं दूसरी आईडी से फिर से आपको सपोर्ट किया है दैसा ब्रह्म चैनल से। प्लीज चेक यू YT स्टूडियो में जाके देख लेना। आपका वीडियो हो रहा है, देखो देख रही मैं। कमेन्टआनो थांग'जोब्बायसो बोरो अबाव थांजोबो। एसे सापर्ट खालामदो आब' आंनिखौ। बिरबाय मेक्स र' नोंनिखौ खालामखाबायमोन नामा आङो नैबे दैसा ब्रह्मजों। दा दस्राजों खालामहरगोन आङो। दैसा ब्रह्मजों खालामखाबाय आं दै। ओमफ्राय बिरबाय आगै मा ओंख्रि जाखोनो? बोराया मा मावो आगै? बोराया गारिसो सालायोलै आंना आब'। गारि सालायो आरोखि ना, गारि सालायनानै जालाबायो। माय आमाइया गारियाव नामा दङ उन्दुबाय हनै उन्दुबाय। क्या कर रहे हो गोरान हनै नोंखौ प्रितिया सोंहरदों मा खालामदों होननानै। आजा दैसाया जलंगायावसो आरो। औ आं रायलायनायजों सिखारबाय थायो, ओंखायनो जलंगायाव नारो आङो मोनाबाबो। लक्ष्मि दैमारि आं नोंखौ सापर्ट खालामबाय, आंखौबो सापर्ट खालामदो। नै नोंखौहाय सापर्ट खालामबायनो आब' लक्ष्मि JRBहाय नोंबो सापर्ट खालामहरफिनदो बे आगैखौ। दाउदै भाजा आलु टमेट'सो दिपालि आब'नो। आब' भिडिअखौ नायखांनानैसो सापर्ट खालामनांगौ। नायखांनानैसो सापर्ट खालामनांगौ आरोना। मैयाबो सासे मानसिया होनदोंमोन। हिन्दीनि लिरजोब कमेन्टखौ गाइसमोन। हि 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 बुजिनायानो नङा आङो माथो। ओमफ्राय लक्ष्मि विजेंद्र आपको सपोर्ट कर दिया। फैलाव आगै बुजि दिया मा बुंखो? बे फैलावलाय मा बुंबाय थादों होनबानो आनजायारा। डांस कर रही हूँ। इस मोसाबावदोंसो आरो नों। बिरबाय आगै गोथाव दे होनदों। मैंने लिंक दिया जल्दी सब्सक्राइब करो जल्दी। चलो होनदों। लक्ष्मि मोजां दे होनदों। आब' दोनथ'नोसै दे। अके बाय बाय पियार गुड नाइट। दिपालि होनदों। एन मुसाहारि देलाय ट्रेन स्टेशन खाथियाव दै गोथांथां गैया हाजो सेराव। गोथांथां हाजो सेराव बेयाव भिडिअ लायैनो नागिरदोंमोन। नोंखि नायबावगोन लै बे होनदों फैलावआ। फैलाव माय फ्रेंड सपोर्ट किया हूँ। फैलाव ने बोला है आप फैलाव ने जो लिंक दिया है उसी चैनल में जाके सपोर्ट करना है। फैलाव का ये चैनल नहीं है, चैनल है फिर भी उसका दूसरा चैनल और है। इसको सपोर्ट करने के लिए फैलाव ने लिंक दिया था। उसका चैनल का नाम है आंनि गोसो पि नार्जारि चैनल है। लक्ष्मि आब' मा ओंख्रि जाखो? आब' लक्ष्मि मा ओंख्रि जाखोनो? पियार बर' माय फ्रेंड सपोर्ट किया हूँ। पियार गया है सोने के लिए, बाय बाय बोला है। पियार विजेंद्र ने आपको सपोर्ट किया है, प्लीज तुम भी इसको बैक सपोर्ट कर लेना। नायगोन आगै मानो नाया जानो होनदों। दालि अमा आलु आगै दिपालि होनदों। आब' नोंस्रा फेमिलि साबेसे? जोंनियाहाय 6 जन। बिहाव बिखुनजो ओमफ्राय नंगुमै आं ओमफ्राय आंनि फिसाजो फिसाला आरोना। दिपालि बर' लक्ष्मि दैमारि सापर्ट खालामदो फुल भिडिअ नायना सापर्ट खालामदो होनदों। एन मुसाहारि माय फ्रेंड सपोर्ट किया हूँ।
एन मुसाहारि नोंखौ सापर्ट खालामबायनो लक्ष्मियाबो गोथावथारलै होनदों। आङो मोनसे आइडि खुलिबावनोसै आरोना बिजेन्द्र कमेन्ट चेक करो होनदों। दिपालि खामनो गोराना लेंहरदों। बेफोरना लक्ष्मी ब्रह्म चेनेलजोंहाय आरोखि ना बयखौबो सापर्ट खालामहरनोसै आङो। आं खालामबाय जिआरबि आगै फुल नायनानैसो खालामखायो आंनो। लक्ष्मी माय फ्रेंड सपोर्ट किया हूँ। लक्ष्मी दी आपको है लक्ष्मी दी आपको विजेंद्र कुमार ने सपोर्ट किया है, आप भी उसको बैक सपोर्ट कर देना। गोरान हाय जिआरबि आब' आं लाइभनिफ्राय ओंखारथ'सै दे। मानो थांनो नागिरखो जिआरबि उन्दुनो ओंखारबाय नामा? खयथा जाखो? आयौ 11:10 जाबायथ' आरो। थैंक यू विजेंद्र कुमार, थैंक यू बोला है। विजेंद्र और मैं लक्ष्मी ब्रह्म मेरा दूसरे आईडी से और आपको फिर से सपोर्ट किया है। सो इसको आपकी वीडियो में कमेंट कर रहा हूँ नाइस बोल के। दिपालियन एन मुसाहारि दे नायबानो जाबाय थेवबो नों नुखाजोबनाय जायगाखा आब' होनदों। गावनि एरियानिखौलाय नुवाबा माथो। मैंने विजेंद्र मैंने कमेंट कर दिया है आपकी वीडियो में नाइस बोल के। लक्ष्मी ब्रह्म दूसरा आईडी से किया है। मैंने आपको 5 आईडी से सपोर्ट किया है विजेंद्र। अभी बारी है एन मुसाहारि को तो मैंने सुबह ही किया था जेबो नङा आगै सपोर्ट खालामनांगौ होनदों। अभी बारी है दिपालि बर' गोरान माय फ्रेंड सपोर्ट किया हो। और विजेंद्र कुमार आपको मैंने बोला था मेरे दूसरे आईडी से मैंने आपको फिर से सपोर्ट किया है लक्ष्मी ब्रह्मो चैनल से। आपकी वीडियो में मैंने कमेंट छोड़ा है प्लीज चेक। अरे फैलाव आंनिखौबो सपोर्ट खालाम होदो दे। दिपालि आपको भी मैंने लक्ष्मी ब्रह्मो चैनल दूसरा आईडी से सपोर्ट कर रही हूँ। आपकी वीडियो में मैं कमेंट कर रहा हूँ। समाइना विजेंद्र आपको फुल वेस्ट देख के सपोर्ट कर दिया, फुल वॉश करके सपोर्ट कर दिया। ओके अब सोमाइना लिख के दिया है दीपाली और लक्ष्मी दैमारी। दीपाली का वीडियो चल रहा है अभी। लक्ष्मी फ्रेंड खालाम दे प्लिज। आब' उन्दुनो ओंखारथारबाय माथो र' थाथ' दसे। गोरान ऑफिशियल आपको भी मैंने फिर से लक्ष्मी ब्रह्मोस मेरे चैनल से आपको सपोर्ट किया है।
और कमेंट लिख दिया कि जोबोद मोजां वीडियो में। उसका वीडियो चल रहा है अभी मोनसे आईडी खुलिबावदों जो सपोर्ट खालामदो आब' दे। ओके बिरबाय मिक्स आपको भी सपोर्ट कर रही हूँ। फैलाव डन नांबाय 848 था बिरबाय मिक्स आपका सब्सक्राइबर। अभी मैंने 849 कर दिया। अभी आपका वीडियो रनिंग हो रहा है तो कमेंट लिखूंगा लाभ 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 करके कमेंट छोड़ेगा आपकी चैनल वीडियो में। 238 जाबाय मैंने आंखौ बायदि जों दिनै हरदों थेंक इउ गाइसमोन। फैलाव दं नायबाय आं कमेन्ट हरना हो लोगोफोर दे सोर सोर दं कमेन्ट हरना हो। कमेन्टखौ फरायस्लाबनो हायाखिसै थाबोजोब्बाय। GRB खौ खालामदोंना खालामाखैमोनथाय आङो। लक्ष्मी दैमारी 372 है आपका। 273 किया है मैंने। लक्ष्मी दैमारी नोंखौ मोजां माबा लिरनानै हरबाय आं कमेन्ट सापर्ट खालामनानैहाय। नोंनि भिडिअआ रानिं जागासिनो नै भिडिअसनो। बिरबाय आगै आंनो हरा ना मानो। बिरबाय माय फ्रेंड सपोर्ट किया हूँ। विजेंद्र एन मुसाहारी विजेंद्र कुमार सपोर्ट किया है। को मेरी हेल्प करना। गोरान ऑफिशियल ओके। दीपालियन विजेंद्र ओके। बिरबाय आगै आंनो हरा नामा। GRB थांखो ना माखो एबार GRB नो हरनोसै। GRB दिपालि GRB सोर दंबावो दिपालिनो हरफ्रांखाबायमोन ना आङो। GRB थिनथ'खो ना माखो GRB आलाय। GRB थांखो ना माखो। माय फ्रेंड अपने किया हो। विजेंद्र कुमार सिंगर बैक सपोर्ट कर दिया कमेंट चेक पहले वीडियो में। ओके YT स्टूडियो भी देख सकता है। YT स्टूडियो में जो भी नया कमेंट आता है उधर जाके देख लेना मिल जाता है जल्दी से। विजेंद्र बिरबाय मिक्स नों कमेन्ट हरनायाव नङा मोनसे चेनेलावसो गावसिना हो। जाम्बानि नों मानोथो बे फैलाव दैमारि चेनेलजों फैबाय थायो नोंलाय। नोंनि अरिजिनेल माबाजों फैना नोङो रिकभारि खालामनो हाया जाहैबाय नोङो। नोंखौलाय नों जेजों चेनेल अन फैदों बेजोंसो खालामखागोन ना मानसिफ्रालाय। दिपालि आब' सिगाङाव हरखाबाय आं बावबाय खोमा गावहानो मिनि हरबावजोब्बाय। थाङाखै आगै एन मुसाहारिखौथ' आं दहाय बानायखाजोबदोंहाय। माय फ्रेंड दिपालि बिरबाय आगै आं गोदान आइडि गैला नामारानो। बिरबाय आगै माय फ्रेंड लक्ष्मी गोरान अफिसियेल खालामबायनो।
खुलिथ'आसै दिपालि आब', आं एसे उनाव खुलिनोसै र'। एसे उनावसो खुलिनोसैनो। एन मुसाहारि आब', आब' नों बे भिडिअ'खौ नायलाय, बे भिडिअ'आव थांबावगोन जों। अबे भिडिअ'आव? नोंखौ नामा? दिपालि अन हरबाय आगै, हरलाय आगै होनदों। भिडिअ' हरनोनो फैलाव खानाय गोलाव। दिपालि अन विजेंद्र, गाना सुन रहा है क्या विजेंद्र? फैलाव ब्र, मोननैखौबो खालामबाय नायलाय होनदों। उन्दुनोसै आब'। बाय बाय गुड नाइट, बाय बाय गुड नाइट उन्दुदो। टाइमाबो 11:30 जाबाय। इजि गेमिंखौ आङो बियो सापर्ट खालामदोंना सापर्ट खालामाखैमोन नायनि र'दै, आं नोंनि रेन्जखौ लाखिबाय। सापर्ट खालामबाय दे इजि गेमिंखौ। फोरमाय नार्जारि, माखौ नायखो आब'? मबाइल नायदों नै, मबाइल सेरगासिनो। नोंसोरखौनो सापर्ट खालामगासिनो नै। इजि गेमिं माय फ्रेंड सापर्ट किया हो बिरबाय मिक्स, थेंक इउ। बिरबाय मिक्स, थेंक इउ। आंनाबो जालालै आब' मेगना। उन्दुदो दे बिरबाय मिक्स, नोंखौबो रेन्ज लाखिनोसै नै। लाखिबाय। उन्दुदो, आंबो उन्दुसै नोंसोर उन्दुयोबा। फैलाव वेलकामनो। आं उन्दुनोसै दे आब'। अके दिपालि आगै गुड नाइट। आंबो बे मानसिफोरा खम जालांबा उन्दुनोसै। मोननै आइडिजों सापर्ट खालामबाय ना आब' नों दिनै? मोननैल' नङा, मोनथाम मोनब्रैसो जाबायदां, चेक खालाम। मोनब्रैसो बायदि मोनदों आङो। आइदै आथिङा साजोब्बाय आंहा। गाज्रि दामोन दे, गाज्रि मोनालै दिपालि, मानो गाज्रि मोननांगौ? मा जानायनि? गुड नाइट, बाय बाय, गुड नाइट स्वीट ड्रिम्स। एन मुसाहारि, आं लिंक होनाय दं दे, नों थांबावगोन। जागोन, अखा हानो नागिरदों। फोरमाय नार्जारि आगै लोगो जादो। अखा खोरोमबाय दे। बाय बाय दिपालि, गुड नाइट। फैलाव माय फ्रेंड सापर्ट किया हो विजेंद्र हा होनदों। बिरबाय अके आब', थेंक इउ, गुड नाइट गाइसमोन अल, बेबी लाभ्स इउ। बाय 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 बाय। आइदै बेबीसो होनदोंमोन, बाय बाय, लाभ इउ होननायखौनो। गुड नाइट। अके आगै, फैबानो जाबाय, लोगो मोनगोन दे होनदों। आंनो नोंनि आइडिखौ हरजोब दे आगै। आङो मोनथाम ना बेसेबांबा हरखाबाय लक्ष्मि दैमारि नोंनो।
मोनथामानो जाबाय खोमा, मोनथाम बायदि मोनदां, मोनब्रै ना मोनथाममोनथाय? मोनथाम। आं फार्स्टनिफ्राय मोनबा आइडि खुलिदों, फार्स्ट लाइभ होजेननायनिफ्राय बेयाव होबाय आरोखि आं। ओमफ्राय सि अल फ्रेन्ड टुमर' बाय बाय। एन मुसाहारि, नोंना मा गामि? बेयो जों लागो खाथिनि फैलाव खानाय गोलावा। ए माबाखौसो होनदों, एन मुसाहारिखौसो होनदों आंलाय, आंखौ माबा फैलावखौसो होननो सानदोंलै। सोर सोर दं? सिमेन्ट सापरे हांमनि धोन खाथिसो। मिथिलायलाङाहाय, थांफेरनोबो मोनाखै हरै। आं बुजियासै। एन मुसाहारि, सिमेन्ट सापरिनो हांमानि धोन खाथिसोनो। हांमानि धोन बाथोनसो नोङो, हांमानि बाथोन ना मा जाखो? सिअल र' एफा हरावसो लाइभ फैयो आब'आ। आं 9टानिफ्राय फैदों दै, ओमफ्राय खयथा जाखो? 11:30। सानावहाय सोलाबाना बाबुनि थाखायनो, ओंखायनो सानाव फैनाय जाया आरोना। 9टायाव फैयो आङो सानफ्रामबो, 8:30निफ्राय 9टानि गेजेरावहाय। ओमफ्राय 11टासिममोन, दिनै आधा घन्टा बारा जाबाय। सिमेन्ट सापरि बाजारजों अबेजोंहाय? माने आङो सानावहाय बिराद खामानि जायो आरोना, बिराद माने फिसा गोनां मानसि आरोना, मा होनबावनो। ओंखाम ओंख्रि संनाय मानाय लाइभआव फैथेरनो मोना, ओंखायनो आं सानाव फैनाय जाया। मोनायावबा नों बयखौबो जाहोखां लोंहोखां उन्दुहोबाय, आराम लाइभआव फैबाय आरोना। ओंखायनो ओमफ्राय दाबो उन्दैया जलंगायावसो दङ नै, बिमा रायलायनायजोंनो सिखारो। खोरखियावसो जलंगा माबानानै, मा होनो, खानानै माबागासिनो आरोना, नारगासिनो। आंनाबो सोलाबथारा। सोलाबा आंबो। लाइभ फैहांनो माबाहांनो बानो सोरबा गाबज्रि फैलायबाय आरो माबा फैलायबाय, बिदि जायो आरोना। माबा थोनलायबाय, माबा मावलायबाय, बिदि जायो। उन्दै उनला गाबलु गाबला बेबायदि जायो आरोना। एन मुसाहारि फरेस्ट स्टेसनजों ना बै मोनसे लामाजों? एडि दैमारि, हेल' दासो नुसफैबाय आरो नों, एडि दैमारि। वेलकाम एडि दैमारि। मा ओंख्रि जानानै फैखो इदि दैमारि आगै? नै बेसेबांबा गोजानावसो थांनानै दंहैयो कमेन्टआ माथो। ससे फैनांगौ जनाय थांग्रा लामाथिं, जनाय थांग्राथिं। आलु ओंख्रि बाजै। मा ओंख्रि बाजैसो होनदों, आलुलायनो मेगना जालालै बुरि मानसिना। ओंख्रियाहाय जोगोनारजों दाउजों आरोना। मोनथिबाय ना आगै फैलाव होनदों। मोनथिदोंना मोनथियाखै बेबा, फैलाव खानाय गोलावाबा? आलु दालिसो बाजै। इदि दैमारि, नोंखौ आङो इदि दैमारि आगै, नों बाहानिमोनलाय? नोंखौ आङो आंनि
मोनसे आइडिजोंहाय सापर्ट हरगासिनो लक्ष्मी ब्रह्म चेनेलजोंहाय मालाय 1K थांबाय। कंग्रेचुलेसन इदि दैमारि 1K साबसक्राइबारनि थाखाय। सोनाबजों फरेस्ट स्टेशन सानजाथिं नोंसिना थांनांगौ आरोना साबसक्राइब खालामबाय। 57 भिडिअ बड'लेण्ड बोरै जाखो बड'लेण्ड इन्टारनेशनेल लरेस फेस्टिभेल बिदि धेमाजि बाजै ओमफ्राय क'क्राझाराव थायो। लाभ कमेन्ट लिरना हरबाय आङो आंनि मोनसे चेनेल आइडिजोंहाय। भिडिअ प्ले जागासिनो। इदि दैमारि अर्थ गोजान फरायनो थाफैदों नामा आदा होनदों। गुड नाइट आब' गुड नाइट बिरखुंगुर वेलकाम आंनि लाइभआवहाय। दिनै दाबो उन्दुवाखै नामा बिरखुंगुर? लक्ष्मी एदि दैमारि आगै लोगो जादो दे नो। औ आब' एन मुसाहारि मोजां ना आब'? मोजां बर्थमान। थोस बोरै जाखो मबाइलफ्रालाय। थेंक इउ बाजै साबसक्राइब खालामनायनि थाखाय। वेलकाम एदि दैमारि। उन्दुवाखै र' आब' र' बिरखुंगुर नोंखौबो मोनसे आइडिजों सापर्ट खालामनि आं। जोंनिया ओंख्रिया जाहैबाय जोगोनारजों दाउजोंहायमोन। मारै जाखो गथु चेनेल 1.43K साबसक्राइब थांबाय मालाय बिरखुंगुरना। वाच टाइमा बेसेबां थांखोलै आगै बिरखुंगुर? आब' मा खबरनो? सोरखौ होनदोंलै आंखौ होनदों दा? खबरा बिदिनोसै। वाच टाइमा बेसेबां थांखो बिरखुंगुर खोन्थाहरलाय। मोनसे आइडिजों सापर्ट खालामबाय बिरखुंगुर। आब' जाथ'वाखैनो। दाबो ओंखाम जाया नामा माबा एदि औ ब्र'मोन सिस्टारमोन फरायनो थाफैदोंनो इदि दैमारिया क'क्राझाराव। दाबो जाथ'वाखैनो र' सोर बिरखुंगुरनि भिडिअफोरखौ नाया भिडिअफोरखौ मोजाङै नायनानै हो जाहाथे बेना साबसक्राइबारा कमप्लिट जाखाबाय जाहाथे बेना थाबैनो भिउसाहाय बारायो थाबैनो प्रम'सन जालाङो। उन्दुनोसै दे आंबो। सोर दं कमेन्ट खालाम आंबो उन्दुनोसै नोंसोरबो उन्दुदो। SKN हाय भाभी हेलो SKN वेलकम मेरे लाइव स्ट्रीम में।
आब' उन्दुनो ओंखारबाय नामा? उन्दुनो ओंखारबायथ' आरो। एसकेएन हाउ आर इउ? आइ एम फाइन। दैमारि आंहा भिडिअ'खौनो बानायनो टाइम मोनालै, नङाबा दा हालागै मनिटाइजेसन जासिगौमोन। उफाय गैया, चेनेल खुलिबाय जखन खस्थ'थ' खालामनांगोन ना दैमारि, नङाबालाय बोरै जालायखो? फोरमाय नार्जारि आंनिखौबो सापर्ट खालाम अननानै लोगोफोर। फोरमाय नार्जारिखौबो सापर्ट खालामनोनो। ओमफ्राय फैलाव आंनि सापर्ट खालाम दे। फोरमाय सापर्ट खालाम दे आंखौबोनो। स्केन वेयर फ्रम जि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आसाम से हुमे। थांनोसै फ्रेन्ड, गाबोन लोगो मोनगोन दे। गुड नाइट। मेगना साबाय आंना। बाय बाय। बाय बाय। गुड नाइट सुइट ड्रिम। आंबो उन्दुनोसै। दिनै बिराद लेट जाबाय। जा गोबाव फैबाय आं। जा गोबाव माने 9टा, 9:30, 10टानिफ्रायसो फैनाय जादों ना, ओंखायनो लेट जाबाय दिनैहाय। मुसाहारि सापर्ट खालामबाय दे नो। दे उन्दुदो बाजै, उन्दुसै। औ, उन्दैयाबो डिस्टार्ब जायोना, उन्दैखौ जलंगाव दोनबाय थानाया डिस्टार्ब जायो। उन्दुनोसै आंबो। सोर सोर 8 जन गाहाम फैगौरा कमेन्ट खालामदो दे। उन्दुनोसै दे आगै। बाय बाय आब' लक्ष्मि। गुड नाइट। गुड नाइट आब' लक्ष्मि। एदि सेहेला गाज्रि जायो हिहिनो। जादोंसै बुरि नालाय मा दंबावोलै दैमारि। दैसा मोनसे दैसारा मोननै आइडिजों हरदों आनैया। औ, ओमफ्राय नै माबाजों लक्ष्मिजों हरदोंना हराखैथाय आङो। जीवन ज्योति हाय मंजुली, लाइक डन। थैंक यू मेरे लाइफ पे आने के लिए और लाइक देने के लिए। मैंने आपको रात को तो नहीं किया है, सुबह को सपोर्ट किया था। जीवन ज्योति मिला है कि नहीं? लक्ष्मीजों हराखै आनै। हराखैना? बावदों खोमा र'। बाबा। सो मैं लाइव को यही खत्म करूंगी क्योंकि बहुत रात हो चुकी है। एडिटर प्लीज प्लीज कम। गुड मॉर्निंग ऑल। गुड मॉर्निंग तो होने वाला है। जीवन ज्योति हाय हाय। बाबा। बेकुंगुर हाय ब्रो। जीवन ज्योति कैसे हो? एडी दे उन्दुनोसै बाजै। दे दे बाय बाय। गुड नाइट एडी। जीवन प्लीज न्यू फ्रेंड कम। लक्ष्मीजों हराखै आनै र'। आपके सब मुझे मिल गया है मंजलि। थैंक यू।
हुँ, बढ़िया। प्रिया जीवन ज्योति मेरे साथ ही ना फ्रेंड है फ्रेंड। जीवन ज्योति मेरे साथ है ना फ्रेंड। सब कुछ चला गया। चो बाय बाय गुड नाइट सभी को।